खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लागोना जालायबाय। ओमफ्राय दिनै आङो मैगङाव हाग्रा दांनो नागिरदों। फुंनि 8टा जाबाय आरो दायो। नै आंनि मैगं बारिया नैथिं जुखाम ओमफ्राय हाग्रा जासोना दं आरो एखेबारे बैथिं भिन्दि आरो इथिं मैथा बांगाल मैथा गोखै दं आरो नायलांबाय थादो नोंथांमोना। नै आं दायो हाग्रा फुनो नागिरबाय। नै खालि थास' बिफांल' दङ, हाग्रायानो बांद्राय गैबावासो। थास' बिफाङानो मेरला दंथारो आरो बिथिं मेरला थास' दंमोन नालाय हाग्रानि थास' जावनाबो जाबाय मेरला, थेवबो जोबाखै रज'बावदोंसो। नै फुयै गारहरगासिनो आङो। नैथिं नै सबाय बिमाया बिलाइ हरबाय, ओमफ्राय बेन्दों हरथ'वाखै आरो जांसिबो थुनाय जाथ'वाखै। हाग्रा फुना होबासो मोजांसिन जागोन नालाय ओंखायनो। ओमफ्राय नै थास' बिफाङा जि मेरला फुयै गारहरदों आं बेयाव। नै फुयै गारहरदों। ओमफ्राय नै इथिं फुबावनांगौ हाग्राया दंबावो नैथिं नै जुखामाव। नै आं दायो दै लांफैदों आरो मैगङाव होनो, ओमफ्राय लांगासिनो दायो। नै जा गिलिरखा लायबावनांगोनसो। नै दायो सारबाय आरो आङो दै। हाग्राखौथ' दहायनो फुखांखाबाय नालाय आङो, दायो दै सारगासिनो आरो आङो। उफ मेंजोब्बाय, गरमबायबो जि सान्दुं गोसाखा। ओमफ्राय नै दैया जोबगुलायबाय आरो दैयाबो जि लेथ्रा फैखादोंमोन, फुंनि फैनायमोन। फुङाव बिराद दै लेथ्रा हरो आरो ओमफ्राय मानोथो गारगारनो, ओंखायनो बेयाव होनो होननानै लाबोनानै होफैबाय आरो आं दायो। बिराद ओंखाम जानोसै लोगोफोर आथिं आखाइ सुनानै। नै ना फ्राय आरो पटल फ्रायजों जानोसै लोगोफोर दायो। माथो मोनबाय थाबावनो फुं समावलाय, ना फ्रायजोंनो जानोसै ओंखाम उखैनायफ्राव। दायो जानोसै आरोना लोगोफोर, ओंखाम खुरखांखाबाय। ना फ्राय ओमफ्राय आरो पटल फ्राय, जेबो गैया आरोना, ओंख्रि गैया। फुं नालाय सङाखैमोन आङो। संखांनाय लोगो लोगो हाग्रा फुहैदों, ओमफ्राय सासेया जाखांखाबाय मालाय राजाजों बिफाजों जाबाय। ओमफ्राय आं दायो जागासिनो आरो नै। दायो होमबा आं जाबाय थानोसै लोगोफोर, जाखांना लोगो मोनसिगोन। खुलिया बाबा खुलिया। नै लोगोफोरजों दायो बहा सफैलायखो राजाजों आंजों हस्पिटाल फैदों आरो राजाखौ बिजि होनो, दिनैसो होगोन। दाबो होथ'वाखैनो आरो, ओमफ्राय दा दसे थानानै होगोन होननानै बुंदों। ओमफ्राय राजाया इथिं बाहेरथिं ओंखारबोबाय थानायखाय बाहेरथिं थाथ'फैबाय आरो आङो दसे। ओमफ्राय नै इथिं सिगांथिं आरो नै मानसिफ्रा दासो फैहांलांदों। नै राजाया नै सासे सानै फैहोलांबाय आरो जिरायनानै दङ जों दायो। राजाया बिथिं थांलाय बिथिं फैलाय खालामगासिनो जोंहा। नै दायो होबाय आरो सासे लेंहरनानै। ओरैबायदि गाबोना गथ'फ्रा थुबा, नै थुनो नागिरबाय दायो। राजायाबो गाबगासिनोसो दायो। नै जोंहा फिसाज्लाया साहा फाननोनो होला, माबा ओंखारनोसो नागिरबाय। नै फैबाय जोंहा, ओमफ्राय राजाखौ होनायाव लानाय मोनासै आरो, मानो होनबा राजाखौ हमथानांबाय। बिराद बाब्राबदों राजाया, जि गाबबायबो। नै उनाव सफैबाय जोंहा दायो।
नै राजाया दिनै बिजि गंथाम मानि होबाय आखायाव मोनसे होदों ओमफ्राय फेन्दायाव मोननै होबाय आरो ना ओमफ्राय गैथ'ला दायो 1.5 बोसोराव होदों नालाय एबार 5 बोसोराव खेनसे ओमफ्राय आरो 10 बोसोराव खेनसे होगोन आरो होमबानो जोब्बाय राजानि बिजिया दायोथ' जेबो जाथ'वाखै आरो ना राजाया ओमफ्राय गाबोन माने दा मोनाबिलिनिफ्राय गाबगोन आरो ना सागोन थुनाय जायगायाव ओमफ्रायो सिगाङावथ' आं मिथियामोन आरो ना ओमफ्राय दासो मिथिबाय माने सिगाङाव बिराद गाबोमोन आरो ना थुखांना फैनानै मोनाबिलिनिफ्राय ओमफ्राय लोमजायोमोनबो ओमफ्राय सासे नार्सआ खिथाबाय आरो थुनाय जायगायावहाय थान्दा दै होनांगौ हायोब्ला फ्रिज थायोब्ला फ्रिजनि दैखौ होनांगौ होननानै बुंदों मानो होनबा बेयाव गथ'फोरनाव थुबाथाय लद्रा खानानै थायोना ओमफ्राय आरो सायो थाबनो दै गुसु न'आव होफैबाथाय सायाबो ओमफ्राय गाबाबो आरो बांद्राय लोमजाला जाया आरो मानो होनबा सानाय बिसफोर जाहैया आरो ना थान्दा दै होनांगौ ओमफ्राय जायोना जाया होननानै आंबो नायबाय ओमफ्राय सायासै गाबाखै आरो ना खेनसे होनाय नायनायाव ओमफ्राय एबार दायो होगोन आङो ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संगासिनोखा आरो ना आङो लोगोफोर फैनानै ओंखाम ओंख्रि जानखाबायबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय